ये कौन है? Oh my god, ये कौन है रे भाई? सफैबाय गाइसमोन फोथाराव आंजों लोगोआव सोर दङमोन नायनो हागोन गाइसमोन। ओइ कल फै फैलाय रेस्ट लाफायबाय। आं दानि फुखादोंमोन अलरेडि दानि बाय एसे फुदोंमोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं दसे रेस्ट लाबाय आरोना। लोगोआ फैगासिनो दङ आंनिया। लोगो माने आंनि फंबाय आरोना गाइसमोन। मा माले माखो गैया नै या बिथाङानोमोन। माबोरै गोरा ना गुरै खोथिया फुनो? मोजांनो फुनायालाय। देवदों देवाखै आथिंफोरा? गनदोसो बुदों नालाय। बिराद गरम नंगौ नङा होनदों? गरमानो बाहाय। गरम ना? गरमखायनो बाहाय लोंनानै र' बुस्थुखौ। नोंनो मा? नङालै आं लोङा। आसलसो नोंनो मा? होद लोङा। आं बाहाय लोंनि र'। चिलोंनो मा न'? होद लोङालै माबा। सेरेपसो खिन्थु। ला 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 ओइ दे एक्टिभ लोंनानैसै आरोना गाइसमोन। गुदुं गुदुं खावनाय सेरेपसो। मा भिडिअ खालामदों दे आं। नोंनो मा सेरेप बाहाय? लोङालै। बिराद मोजां। गासै मोना सुसन सेरेपखौ। माबायदि? 7 हाफ। बिराद गरम आरोना गाइसमोन। दैया माने इमान बायदि गरम। बेयावनो फुदुंमोन गाइसमोन नै नायनो हागोन आरोना नोंथांमोना। ओ माय गॉड, ये कौन है रे भाई? ये कौन है? ओ माय गॉड, ये कौन है रे भाई? Wow, जिंदगी का ये सब क्या है भाई साहब? ये माय गॉड तेरी जिंदगी है से सुहाना दिन होता है क्या? इतना गंदा क्यों क्या करता रहता है? हंस हाँ भाई, जिंदगी है। इतना गंदा। पता नहीं मुझे जो मुझे कौन इस kita punya hah? aku bawa kubai kasih sana munce nanggup Ang bara ya karena guys mane soya karena soya mane soy tay mane tharse na bunga nalai tharse arna ebina arif boni guys man teson magade fudu nung wah ini kecap nang nai guys man birat phagla se birat smart ipo smart boy na bungi जेरै थिंबो खामानि उदायो आरोना उदायो ओके लागाव नाइस उपाय गैया गाइसमोन मावनांगौ जादों आरोना माने खारगौ आरोना मावालै होननानै माने थाबाबो उपाय गैया बे सान्दुं गोसा मावनो गोनां जादों आरोना उपाय गैया आरो गोसोम जाजासे मावनांसिगोन बिदिनो खोथिया फुनाय बायदि मान नङाना गाइसमोन एसेबां रोंद्राया खोथिया फुनोबो उपाय गैया आरोना मावनांगौ जादों गाइसमोन
माने दानो सोलोंना लायाबा माला सोलोंबावना लानो आरोना गाइसमोन माने सोलोंना लाखानाय आरोना माने जाहाथे उनाव बोरायब्लाबो माने मावनानै जानो हानाय आरोना साख्रि बाख्रिथ' गैखायानो नालाय उपाय गैया नेंगा फुनांगोन आरोना जिराय फुनांगोन मेचिनथ' नङा होमबा गाइसमोन नोंथांमोननो माने मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरोना गाइसमोन माने होनोब्ला सम मोनाखै आङो माने गायनाय फुनायाव एसे बेस्थ' जानानै दङ आरोना मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै स' आं लाबोगोन नोंथांमोननि गेजेराव माने सम मोनोब्ला एसे बेस्थ' जानानै दंखायो आङो नोंथांमोना नुबाय थादों जानो हागौ माने खोथिया फुनाय बेबायदिनो जोबोद आरोना थ' मावाबाबो जाया सिजोनाव मावखानांगौ जायो नङाब्ला उनाव माखौ जानो आरोना गाइसमोन ओंखाम जानोसै आरोना गाइसमोन माने जोबोद उखिबाय माने जोबोद खामानि मावनानै मेंबाय आरोना खोथिया फुनानै दा जबाय जोङो ओंखाम जानो थाखाय मा जागोन नोङो गुन्दै सोलागोन नोङो दै बाय लोंना लानि र' फार्स्ट टाइम जानायाव बेस्थ' गाइसमोन चिकेन